रानि, जाय मानसिया नोंखौ दिल्लीनिफ्राय लानानै फैदों बियो गुबुन रावबो नङा, बिबो नोंनि सासे आबै आरो आबौसो। नोंगौ आबै आबौसो जायो नों बिसोरखौ। आंथ' मोनथियाना। 10 बोसोरसोनि सिगाङाव जोंनि न'आवनो थायोमोन बियो। उन्दै समनिफ्रायनो जोंनि आइ आफाया बिखौ खांदों बादों फेदेरदों आरो जोंनि न'खरनि खामानि मावग्रा हिसाबै बियो जानानै थादों। खामानि मावग्राल' नङा, खामानि मावग्राजों लोगोसे जोंनि न'खरनि बिबो सासे फिसाला बायदि जानानै थादों। नाथाय गेजेर ससेयाव सेंग्राबो देरबाय नालाय बियो, गोसोबो थोबाय सासे सिख्ला, गोसो थोनानै बियो बिहामजोखौबो लाबोबाय जोंनि न'आवनो। बिनि उनाव बिसोरो मा सानखो, बिसोर सानैया माबा मोनसे थांखि सिमां लानानै गोजान जायगायाव खामानि मावनो थांबाय। बेबायदिनो थांनायानो थांनाय। नाथाय इसोरा जोंखौ माबोरै खौसेथि खालामफिनखो नोंनि जुगिदि। बिसोरबो आबै आबौ होननानै लिं दे आरो जेब्लायबो मानिफ्लाय बिसोरखौ सनमान हो। बिसोर नङाब्लाथ' आं सफैफिननायखौनो नङामोन। नाथाय आं दा आइखौ जोबोर नायनो लुबैदों। आइखौ आं जोबोर लोगो हमनो लुबैदों। फैगासिनो होननानै बुंदों बिसोरो, जानांगौ फैगासिनो दा। आबौ, आंखौ नोङो जाय मानसिनो हरदोंमोन बि आंनि बिफानो, नंगौना? आबै, नों बे खोथाखौ माबोरै बुंनो हाखो? आबै? औ आबै, नों बे खोथाखौ माबोरै बुंनो हाखो? ना बै मानसिया नोंनो माबाफोर बुंदों? बुंदोंथ', गोबां बुंदों। आबै, मा बुङा नोंनि सिगाङाव? मा बुङा? खोन्था। आङो ना, जेब्ला रायलायनो रोङामोन बै समाव आंनि आइया आंखौ दाबसे जायगायाव लानानै थांदोंमोन आरो बै समावनो आंखौ जाय मानसि लांदों बे मानसियानो आइनि सेराव फैनानै आइजों गोबां खोथा रायलायदों आरो बै मानसिया आंखौ आंनि फिसा होननानै बुंखादोंमोन। नाथाय आंथ' जेबो बेफोरखौ हमदांनो हायाखैमोन। नाथाय बे मानसियानो आंखौ लानानै थांबाय आरो आंनि रायलायनो हायै, आंनि गोमानानै थानाय, आंनि गोदोनानै थानाय माथोखौ बिनो रायलायहोबाय। आरो जेब्ला आं रायलायनो रोंजेनबाय, बियो आंजों गोबां खोथा रायलायनो हमबाय आरो बियो गावनि माखासे गोबां खोथा खोन्थानानै लाबाय। आबै आरो आबौ, जाय मानसिया आं नोंनि बिफा होननानै बुंबाय थादों बियो गोबां खोथा बुंदों। बे बुंदों, नोंनि आइनिनो आं फिसाय, नोंनि आइना 2 फिसाय, गिबिया आं आरो आंनिनो नों फिसा। माखासे जेंनायाव आं नोंनि आइजों लोगो लाज्लायनो हायैयाव नोंनि आइजों आरो आंजों गावस्रालायनाय जादों। बिनि उनाव नोंनि आइया बबे लामाथिं माबोरै सोलिदों, बहा दं, मा खालामदों, माबोरै दङ आरो नोङो दङना गैयामोन, ना नोंखौ गारबाय, ना नों जोनोम जाबाय, आं जेबोखौनो मिथियासै। आंबो आंनि गुबुन लामाजों हान्थिलांबाय। उनावसो नोंखौ मिथिनो हमबाय आरो नोंनि आइखौबो लोगो हमहैफिननाय जाबाय। बे बुंबावदों, आं नोंनि बिफा, नों आंनि फिसा, आं नोंखौ गिदिर मानसि खालामगोन, बिदि गोबां बुंदों। नाथाय आं बेखौनो मिथिया बे आंनि बिफा मारना। नाथायबा हले ना आबै आरो आबौ, आंखौ बियो थारैनो गावनि फिसाजो बायदि समान अनदों। आंथ' मिथिया, गोसोआव गैया। आं बिफानि अननायखौ माब्लाबाबो मोनबोफेराखै। नाथाय आंनि आइया आंखौ जेसेबां जोथोन खालामो, अनो, बेबायदिनो बेबो आंखौ जोथोन खालामदों, अनदों। आबै आरो आबौ, नोंसोर मिथिगोनथ'। नोंसोर बुंलाय आरो आबै आरो आबौ, बियो आंनि बिफाना? जोमै, बेफोरो मा? आं जेबोखौनो हमनो हायासै। नों माबाफोर मिथिगौ नामा? अलम्बार, आं बेफोर गासैखौबो मिथिगौ। नाथाय आं बै सेंग्रानि महरखौ दिनैसिम आं नुवाखै। बिदिब्ला बेसेबांबा बोसोरनि बायफ्लेलांनाय सोमोन्दोफोरा
दिनै नुजाफिननो हमगासिनो नामा? गोमालांनाय सोमोन्दोफोरा दिनै नुजाफिननो हमदों। नाथाय आबै, सैथोखौ मोनथिना थानायानो मोजां। आबै, नों बुंनायजों आरो आंनि मोनथिनायजों बे जुदि गावनि खुगाजों आंनो नोंनि बिफा होननानै बुंनानै लादोंब्ला नंगौ, बियो नोंनिनो बिफामार। अब्लाबो आबै, नोंहा बै बिफाजों जेबो सोमोन्दो गैला। दा नोङो नोंनि आइया जायजों गोरोबनानै दङ, नोंबो बेयावनो गोरोबनानै थाफानो नांसिगोन। आबै आरो आबौ, बिदिब्ला बियो आंनि बिफामार, बिदिब्ला आंनि आफाया बियो बे फंसे खोथाखौबो बुंबाय थायोमोन जे नोंनि आइखौ सानसे आंनि जिउआव लानानैसो आं गारगोन। आरो बियो बेखौबो बुङोमोन, नोंनि आइजों आरो आंजों खौसेथि खालामफिननायनि नेरसोना नोंनो जागोन। नोंल'सो आंखौ आरो नोंनि आइखौ खौसेथि लाबोफिननो हानाय। बे खोथाखौ बियो बुंबाय थायोमोन। बिदिब्ला आंनि आफाया गोथाङैनो दङ, नाथाय आइया आंनि सिगाङाव मानो बुंबाय थायोमोन जे नोंनि आफाया थैबाय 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 होननानै? बिदिब्ला आंनि आफायाथ' थैयाखै। आइया आंखौ थगायोमोन, नोंनि आफाया थैबाय, नोंनि आफाया गैला, नोंनि आफाया नों जोनोम जानायनि सिगाङावनो थैदों होननानै बुंबाय थायोमोन। बिदिब्ला दा आंनि आफाखौबो आं माबोरै नागारनो? आंनि आफाया आंनो गोदान जिउ होनाय बायदि आंनि आफाया आंखौ रायलायहोदों। दा आं आइनि जानो ना आफानि जानो? आयै, आयै! रावखौथ' दैजिनि बायदि खोनादों। आबै, नोंनि आइया सफैबाय खोमा। आयै, आयै! हा? फिसा, नों दिनै आंखौ आइ होननानै गाबज्रिबाय? फिसा, नों आंखौ दिनै आइ होननानै गाबज्रिनो हाबाय? फिसा, बेसे गोबाव जाखो नोंखौ खांनाया, बानाया, फेदेरनाया, नोंनि बिमा जानानै थानाया, नाथाय माब्लाबाबो आइ होननानै गाबज्रिफेरजायाखैमोन। नाथाय नों दिनै आंखौ आइ होननानै गाबज्रिबाय। बेसेबां गोजोनबाय आं। फिसा, खनसे आइ होननानै गाबज्रिबावलाय। जावैसो, जिराय जिराय। मानसिफोरा जिरायनोनो होनो बावगारलायलांजोब्बाय। जिराय जावैसो, जिराय। जागोन दे आफा। आयै, आंखौ आंनि आफायासो लांदोंमोन आरो बियो आंनि माथोखौ रायलायहोबाय। रानि, आफा सोर आफा? सोर आफा नोंखौ रायलायहोदों? नों मा खोथा बुंलाबायदों? सोर आफा बियो, हो? दैजि, जावैसो थानायाव दे बेफोरखौ रायलायबाय थानो नांथ'ला, उनाव रायलायसिगोन। दे बिमा दे, मानसि फैबाय, न'आव सफैबाय, दैफोर जासे फैग्रोदो, उनाव रायलायबाय थासिगोन। औ, दे नोंसोर रायलायथ'बाय थाथ'। जावैसो जिरायथ' दे, आं साहा बनायहैनो। जागोन दे आयै। दे थाथ'दो, आंबो मा मा दं मा मा गैया मैगं थाइगं एसे नायनानै बजार खालामना लानानै फैनो। आंनि फिसाजोखौ आफानि आखाइनिफ्राय लानानै थांनाया रियानासोमोन नामा बिदिब्ला? बाजै, गोदो आयं हौवा आयं हिनजाव थानाय समाव न' बांफ्रा माबायदि गोम गोममोन, स्रां स्रांमोन। दाना माथो बेबायदि एसेबो नंथारला। आं गोदो थानायाव आं जेसेबांखिनि मोनबोदों, दा आं गासैखौबो बेलेग मोनजोब्बाय। माबा न'खरखौनो मानसि रावबो थायै बायदि, बोसोर बोसोर रावबो मानसि थायालासेनो गारसोना दोननाय बायदिसो अमासि दमासि जाबाय माथो बाजै न'आनो। जाबायथ' आरो। नोंल' नङा, जोंनि न'आव जेसेबांखि मानसि फैयो गासैबो बे फंसे खोथाखौनो बुङो। गोदो आइ आफा थाबा ग्रोम ग्रोमोनथ' आरो, दा आइबो आफाबो गैला नालाय न'खराथ' एसे आलादा जाखासिगोन। न'खराव बोरायसा बुरैसा थाब्ला एसेब्लाबो न'खरा स्रां स्रां जायो, गोगोम जायो। दा बोराय बुरै गैला नालाय, दा जोंल'सै, एसेयाथ' सोलायखासिगोन ना। आंबा सानबाय थायो, गोदो आइ आफा थानाय समाव माबायदिमोन जोंनि सोलिनायफोरा, जानायफ्रा, थानायफ्रा, जोंनि साननायफोरा। दा आइ आफा थैना थांनाय लोगो लोगोनो गासैखौबो जोंनो नायनो गोनां जासै, साननो गोनां जासै। आंनो गोबां सिन्था खालामो, गोबां आलादा मोनबाय गोदोनिफ्राय दानिसिम। दे बेफोरखौ दोनथ'दो। ओमफ्राय मा, नोंस्रालाय दाबो बे सानैयानो? गथ' गथाय खाङाखै नामा दाबो? गैया माथो, एसां खामायदोंब्लाबो माथो थाखा फैसाखौनो जमाखौनो लाखिनो हाया।
थाखा फैसाथ' गैया नङा बाजै दङमोन। हौवा हिन्जाव सानैजों खामायनायखौनो जि एसे एनै मोन्दों बेखौनो जोङो थि बाहायनानै जानो लोंनो गाननो जोमनो गोनांखौ दोनथ'नानैब्लाबो बाहायनायफोरखौ खम खालामनानै एसे आरजिदोंमोन। हनै सासेयानो बेमार गोसा जादोंमोन। दा बे जायगायाव जोंखौ सोर नायनो जि थाइसे थाइनै बुथुमनानै दङमोन बे थाइसे थाइनै बुथुमनायजोंनो बेमारखौ फाहामनो गोनां जाबाय। दाथ' आखायाव जिर'स्रा बाजै थाइसेबो फैसा खामायना लानो हायाखै। आंनि बेमारानो जाजोब्बाय गासै थाखा फैसाखौ। सानदोंमोन एसे बुरजा थाखा लाबोनानै गामियावनो फैफिननानै हा दब्लायसेसो बायनानैब्लाबो न' लुना थानोसै, हाजिरा दुजिरा मावनानैब्लाबो जानोसै, गथ' गथाय खांनोसै, न'खर ग्रोम ग्रोम खालामनो होननानैलाय गोबां सिमां लादोंमोन। आंनि बेमारानो जाजोब्बाय। बेमार आजारखौलाय सोरथो हमथाना लाखिनो हानो? दे थाखा फैसा जि दङमोन बेजों बेमार नायबाय। दाथ' मानसिया मोजाङैनो मोजां दङ ना? थाखा फैसा थानानै जुदि मानसि गैयामोनब्ला थाखा फैसाखौ लानानैलाय माथो खालामगौमोन? थाखा फैसाया न'खर खालामा, मानसियासो न'खर खालामो। दे दाथ' मोजाङैनो मोजां जाफिनबायना? थाखा फैसालाय दिनै दं गाबोन गैया। ओरैलाय माथो खामानि मावोमोन नोंसोरलाय? जोंफोरबायदि उन्दैनिफ्रायनो दाहोना थानानै देरबोनाय मानसियालाय मा मोजां खामानि मोननोलै बाजै। 5 स्टार हटेलाव आं थोरसि लथा सुनायाव दङमोन, ओमफ्राय सासेया हाउस किपिंआव दङमोन। बारा मोना, आं 7,000 मोनोमोन, ओमफ्राय हिन्जावाबो 7,000 मोनोमोन। बारा गैयालै बाजै, बेजोंनो सोलियोमोन। दे एसेबां खस्थ' खालामनानै नोंसोरो दान मोनसेयाव 7,000ल' मोनो। थांनो नांला, नोंसोरो थांफिननो नांला, बेयावनो थादो। गोदो जेरैबायदि ज' दङमोन दाबो बेबायदिनो ज' मावलायनानै जानोसै। गोबां हा दंखायो जोंहा, बिनि गेजेरावनो नोंसोरनोबो होसिगोन जों। दे बिजावजालि 3, बिदा फंबाय 3। आजिखालि गोरान खेथि खालामोबा माथो मेरला फैसा मोनो। मालाय हाजो एरियाफोरथिं एसां तरमुज गायो, फानलु खेथि खालामो, थास' गायो, हालदै खेथि खालामो। बेफोरबायदि गायनानै माथो हाजो एरियाफ्राव एसां थाखा खामायदों। जोंबो बेफोरबायदिनो ज' मावनोसै। थांनो नांला दे। जागोन दे, नोंसोर जुदि बेयावनो जोंनो मावनानै जानो सुबिदा होयोब्ला जों थांला। बे देशआव नुहुरनायावसो जा मोजां। गामि एरियाफ्राव थायोब्ला बे देशखौल' जोङो गोसोखाङो। जों बे देशआव थांनानै माबायदि खस्थ' मोन्दों। मालायनि गामियाव, मालायनि देशआव, मालिकनि आन्दाराव सैमा बायदि खालामजायो। मालाबा जानाय लोंनायबो मोजां मोना, मालाबा दसेबो 5 मिनिटबो जिरायनो होनब्लाबो मोना। सैमा बायदि मालायनि जायगायाव। नाथाय जोंफोरो थाखा फैसा गोनांथिखायनो बायनानै मावनानै जादों। आदै मादै दे बिदिब्ला नोंसोर थादो, आं थांनोसै। नों थांनोसै इसा? आदै मादैखौ नोंसानि न'आव खनसे बेरायनो लां। थांनानै फैथों, नायनानै फैथों नोंनि न'खौबो। औ, आं इसानि न'खौ नायनो लुबैदों। इसा जोंबो थांगोन थौ नोंजों। जोंनि न'आव थांनो? थौ बिदिब्लालाय थांनोसै। दिनै हरसेखौ जोंहानावनो थानो हागोन। गोबां खोथा रायलायगोन ना जोंहा। थौ दे बिदिब्ला। दे फेथें थां। दिनै इसानि न'आवनो थानानै फैदो। गोबाव दिन जाबाय, गोबां खोथा रायलायनो गोनां थायो। थां, दिनै सुखु दुखु रायज्लायहैलायदो नोंसोरो दे। गाबोन फैफिनबानो जाबाय। थौदो आदै मादै, थौदो।